खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो स्पेशल भिडिअ लाबोदों। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन, नोंथांमोननो शेयार खालामगोन। जोङो जायफ्रा हिन्दी रोङा नोंथांमोना हिन्दीखौ दिनैनि नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना हिन्दीखौ सोलोंना लानो हागोन आरो नोंथांमोना गोरलैयैनो मास मोनसेनि गेजेरावनो नोंथांमोना बे हिन्दी भाषाखौ नोंथांमोना आरामसे रायलायनो हागोन आरो नोंथांमोना बुजिनो हागोन आरो लिरनायफोरखौ नायनानै नोंथांमोना सिनायनानै नोंथांमोना बुजिना लानो हागोन। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला, जायफ्रा नायनो गोसो भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनिफ्राय जायफ्रा हिन्दी रोङा नोंथांमोना भिडिअखौ नायथारबानो जाबाय। हिन्दीखौ सोलोंना लानो हागोन गावबागावनि मबाइलावनो। दानि जुगा अनलाइन जुग, नोंथांमोना अनलाइनजोंनो गासैबो प्रसेसखौ मावनो हायो। गासैबो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजोंबो मोनबाय थागोन। जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो गोदान फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा फेसबुकआव दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैदों नोंथांमोना फेसबुकखौ फल' खालामना लाबानो जाबाय, फेसबुक पेजखौ। बिनिफ्राय आङो इउटुबाव आंनि बे फेसबुक पेजखौ लिंक होना दोनदों, इन्सटाग्रामखौबो टुइटारखौबो नोंथांमोना गोसोबायदि फल' खालामना लानो हागोन। बिनिफ्राय माखासे बुजियिफोरखौ नोंथांमोना फेसबुक पेजाव सोंहरनो हागोन। अब्ला भिडिअखौ जागायलांसै। जायफ्रा हिन्दी रोङा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों हिन्दीखौ रोंनो हासिगोन। दिनैनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो क्लियारै खोन्थालांगोन। अब्ला जोङो हिन्दीखौ सोलोंनो थाखाय जोङो मोनसे एप्स लानांगोन, सफ्टवेयार। बेखौ जों प्ले स्ट'राव मोनो। प्ले स्ट'रखौ अपेन खालामबानो जाबाय। बेयाव नायदो, बेनि नामा जाबाय लीला राजभाषा। बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय, इनस्टल खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना अपेनाव थुबानो जाबाय। बे एप्सखौ जोङो प्ले स्ट'राव मोनला, बेयाव एलाउ गैला। नोंथांमोना जायफ्रा नैबे एप्सखौ लानो गोसो नोंथांमोना आंखौ फेसबुक पेजाव कमेन्ट हरना बुंहरबानो जाबाय। नोंथांमोना आं बे लिंकखौ हरगोन, आंनिफ्रायनो हरगोन। बेखौ आं सिगाङावनो डाउनलड खालामखाना लानाय, आंनिफ्राय नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनानै हरगोन। नोंथांमोना इनस्टल खालामनानै नोंथांमोना गोरलैयैनो न'आव थानानै नोंथांमोना हिन्दीखौ रोंनो हागोन। अब्ला आं बेखौ अपेन खालामलांसै, बारा गोबाव खालामलाङा। अब्ला नायदो, आं अपेन खालामबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव दङ सेलेक्ट, सिगांनियाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव मोनथाम प्रसेस दङ। बेयावनो गोबां हिन्दी भाषाया हाबना दङ दै, नोंथांमोना नायबानो जाबाय। आं लास्टनिखौ खालामगोन, लास्टनि गेजेरनि बेखौ खालामगोन आङो। गेजेरनिखौ खनसे थुनानै होबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय मिडियाम अफ, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। गाहायाव दङ सेलेक्ट, बेयाव खनसे थुदो। बेयाव नोंनि भाषाया मा बेखौ सेलेक्ट खालामनांगौ दै। बेयाव दङ इंलिश, आसामिस, बांला, बड', गासैखौबो बेयाव सोसनजोबनानै होनाय जादों। बेनिफ्राय आङो दा बड' नालाय बड'आव खनसे थुनानै होबाय। बिनिफ्राय बेयाव दङ इन्टार, इन्टाराव खनसे थुदो। नायबानो जाबाय। बेयाव दङ फराय आयदाफोर, सोदोब बिहुं। नोंथांमोना सोदोब बिहुङाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव नायदो, गासैबो बेयाव आखरफ्रानो दंजोबखायो। नोंथांमोना मा आखरनिखौ सोलोंनो बेयाव नायबानो जाबाय। बेयाव दं नै, नायबानो जाबाय। बेयाव दं हिन्दीनि लिरनाय गोजा। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ खनसे अपेन खालामबानो जाबाय। बेयाव नायदो, बेयाव दङ आकेले। बे आकेलेखौ नै बेयाव लिरनाय दं हारसिं। बेफोरबायदिनो नोंथांमोना सोलोंनो हागोन। बेयाव गोबां दङ दै, नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै नायजोर नोंथांमोना माखौ गोरा मोन्दों नोंथांमोना बेयाव मोनजोबखागोन, सोलोंना लानो हागोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय आखबार, बेयाव दङ रादाब बिलाइफोर। बेफोरबायदिनो नोंथांमोना सोलोंनो हागोन आरो गावबागावनि न'खरनि मानसिफोरजों फंफा फंनै रायलाय नोंथांमोना हिन्दीखौ मोजाङै रेगुलारै हालांगोन। बिनिफ्राय नायबावनोसै जों बेलेगाव। बिनिफ्राय नायबानो जाबाय फराय आयदाफोर। बेयाव नायबानो जाबाय बेफोरबायदि 1 2 3 नुगोन। बेयाव नोंसोर खनसे थुनानै हो जिखुनु। बेयाव गोबां भाषा हाबना दं दै, हिन्दी भाषा हाबना दङ। बेयाव नोंथांमोना खनसे थुबानो जाबाय। बेफोरबायदि हिन्दीबो लिरनाय थागोन, बर'बो लिरनाय थागोन, नोंथांमोना बुजिखागोन। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव हिन्दीनि बुंगोन, बेयाव भिडिअबो दङ। जायफ्रा हिन्दी बुंनायखौ बुजियाखै बेयाव दङ राव सोलायनाय, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय बिसोरनि बुंनाया बेयाव ओंखारखागोन, बेयाव बर'नि ओंखारगोन, बेयाव बिसोरो बुंलांनायफोरा गोजौआव हिन्दीनिया ओंखारगोन। बिनिफ्राय बेयाव नोंथांनो बर'नि बुजायगोन। बेफोरबायदि नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोना बुजिनो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोना बारा गोलाव शेयार खालामला। बेयाव गोबां प्रसेस दंखायो। नोंथांमोना जायफ्रा सोलोंनो गोसो नोंथांमोना सोलोंबानो जाबाय। नोंथांमोना फारसेनिफ्राय सोलोंना लानो हागोन। नोंथांमोना मास मोनसेनि गेजेरावनो रोंनो हागोन। जायफ्रा हिन्दी सोलोंनो गोसो, जायफ्रा हिन्दी रोङा नोंथांमोना सोलोंबानो जाबाय। नोंथांमोना सोलोंनानै रायलायदावबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गोसो होना सोलोंनांगोन दै, अब्लासो हागोन। बेयाव दंखाजोबो गासैबो प्रसेसआनो, नोंथांमोना गासैबो भाषाखौनो बेयाव मोनजोबगोन। जोङो बबेखौ मा होनो बेफोरो गासैबो बेयावनो दंजोबखायो। नोंथांमोना नायबानो जाबाय। गोसोबायदि नायनानै नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना सोलोंबानो जाबाय।
बेयाव गोबां दङ आं नोंथांमोननो खोन्थालांजोबनो हानाय नंला नोंथांमोना गावबागावनो नोंथांमोना बे एप्सखौ सफ्टवेयारखौ लानानै नोंथांमोना नायबानो जाबाय नायनानै नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आंनि फेसबुक पेजाव मोनगोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय फेसबुक पेजखौ आं डिसक्रिप्शनाव होना दोन्दों चेनेलनि डिसक्रिप्शनाव नोंथांमोना नायनानै नोंथांमोना लिंकआव थुनानै नायबानो जाबाय बिनिफ्राय लिंकआव थुनानै होनानै नोंथांमोना आंनाव बिहरबानो जाबाय एप्सखौ अब्ला थेंक इउ दिनै भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय आं भिडिअखौ इसेबांखौनो लाबाय जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै